बर' समाजाव आइजो गोमानाय दोनखारनाय आरो बायदि बिथिंनि समाजारि जेंना जानाय जाथाया गोदान बाथ्रा नंला। बे बिथिङाव माहारियारि आफाद गौथुम आरो खायसे सोरखारि नङै फसंथानफोरा सांग्रांथियारि हाबाफारि लानायनि गेजेरजों फोसाबनो नाजाबोदों। नाथाय अब्लाबो गामियारि ओनसोलनि खायसे सुबुंफोरखौ बेफोरबायदि हाबानिफ्राय एसेबो सांग्रां जानाय नुनो मोनाखै। सानफा मोनफा बेफोरबायदि समाजारि बेरेखा हाबाजों सोमोन्दो थानाय जाथायफोरखौ बांबोनायसो नुनो मोन्दों। बेबायदि समावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि 1 नं जारागुरि गामिनि आलमादात इसवारिनि बिसि रिना मुसाहारिया 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोजों लोगोसे गोमानानै दं। जाथायनि सोमोन्दै नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 30 जानुवारि खालारखालि गसाइगावआव थानाय गावनि बिब' लोमजानायनि खौरां लानो होननानै ओंखारलांनायनिफ्रायनो रिना मुसाहारिया फिसाजोजों लोगोसे गोमानानै दं। गोमानाय जाथायनि सोमोन्दै श्रीरामपुर थानायाव गसर थिसनदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिम जेबो गुमुर मोननाय जायाखै होनना मिथिहोयो। बेनिखायनो सावगारियाव नुनाय रिना मुसाहारिखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 69009448004 एबा 9957186874 मबाइल नम्बराव फोरमायहरनो गामिनि गावबुराया खावलायदों। थांनाय 31 फुंनि समाव आंनि गामिनिफ्राय अर्थात 1 नम्बर जारागुरि गामिनिफ्रायहाय ओरै उखिल इसवारि होननाय बिनि बिहामजोआ गावनि बिब'खौहाय नायनो होननानै गसाइगावआवहाय ओंखारलांदोंमोननो फुङावनो। दा जोङो उनावहाय बेलासिथिगि अर्थात न'खरनिफ्राय खबर मोनदों जे बे जाय हिन्जावसा अर्थात आदा उखिलनि जे बिहामजो दा बिनि बिहामजोआ थांनायनिफ्राय खुनु न'खरावबो खबर हरफिनाखै। ओमफ्राय बिमा बिफायाबो फन बुहरदोंमोन, गावनि बिमा बिफायाबो फन बुहरदोंमोन। नाथाय बिसोरबो फन बुनानै खुनु जगाजग मोनाखैखाय दा गावसोर न'खर मोननैजोंहाय जगाजग खालायफिनलायदोंमोन। दा जगाजग जेबो मोनैखाय जोङो थांनाय 1 थारिख सुनिबार 1 थारिख जाबायना, 1 थारिखआवहाय जों थांनानै मोनसे थानावहाय एफआइआर हैनाय जादों। दा थानानिफ्राय दिनैसिम जेबो जोंनिसिम रिपर्ट हरनो हाथ'वाखै। मा जानानै दं मानसिया बा बबाव दङ बेनि खुनु थं अर्थात बेनि खुनु दाबोनो जोंनिसिम बिथं भाबै खुनु रिपर्ट हरनो हायाखै। दा आङो सासे बे गामिनि गावबुरा हिसाबै आङो खावलायनो लुबैदों, जुदि बिहामजोफ्रा, आंबो बिहामजोआनो जाहैखायो नालाय सोमोन्दोआव, बिहामजोफ्रा जुदि न'खरफ्राव माबा मोनसे गाज्रि मोनलायनानै फिसाइफोरजों बा बिहावफोरजों जुदि गाज्रि मोनलायनानै जुदि बबावबा एरायनानै दङब्ला आं लुबैदों जाहैबाय, जिहेतु गथ' गोरलै दङ आरो बिसोरो दासो संसार जाफुदों। दा बेखायनो जेन' न'आवहाय गावनि न'आव फैफिनो गिदिंनानै, आरो जाय सोरबाफ्रा जुदि बे बिहामजोफोरखौ जुदि नुदोंब्ला अननानै बिसोरबो बे न'खरसिम खबरखौ हरगोन होननानै आसा खालामदों। आरो लोगोसे नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों आं साफ्रोमबो नायगिरिफोरखौबो खावलायगोन, जुदि जेरावखि नुवा मानो अननानै जेन' बे बिहामजोखौहाय बे न'सिम थिनहरनायनि बेब'स्थाखौ खालामो, बा बे बिहामजोखौहाय खबरफोर मोनोब्ला फनफोरनि गेजेरजोंहाय खोन्थाहरफिनो, आं बेखौनो आसा खालामदों।